हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन ना आसा खालामनाय थाबाय दि। स' लोगोफोर आं दिनै मोनसे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि मोनसे आपडेट लानानै फैदों दि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दि लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दि बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादों दि लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअआ फैबाय थानाय निउ इयारनि लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ हिट्स अफ पुर्णिमा चेनेलाव आपल'ड खालामदों। स' लोगोफोर बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अमा गोरान। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दि लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव टेग खालामना दोननाय जाबाय दि लोगोफोर। स' नोंथांमोना बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअ गुबै फावखौ खालामनाय नुनो मोन्दों बर'नि फेस्ला एक्टरफोर दैमु आरो जस दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे अमा गोरान अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि रिलेक्स टिउनखौ मुनाया खालामदों दै आरो कनसेप्टआ सोरनि होनोब्ला मुनानि दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों पुर्णिमा आरो मुना दे लोगोफोर। मेकआप आर्टिस्ट शरद ब्रह्मा। स' नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांदो दे लोगोफोर। गोजोन्थों।